नोंथांमोननो आं दिनै गोदान नोंसिनो फर्मुला फोरोंनो नागिरदों। माबोरैहाय न'आव जिरायनानै गोरलैयैनो फैसा आरजिनो हायो बिनि सोमोन्दै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे उननि भिडिअफोरखौ नोंथाङा सिगां नुयो। दानिया फैदो बे 1AD एप्सआ आंना इनस्टल जानाय दंखायो। नोंथांमोना बेबायदि इनस्टल खालामनानै ला आरो मबाइल नाम्बारजोंनो बेयो हारसिंनो भेरिफाइ जागोन, OTP फैगोन, थुनानै हो। नै नेटवर्क आं जयेन जानाया मैयासो जादों। आं जयेन जानाय लोगो लोगोनो थाइब्रै 78 फैसाखौ आं मोननो हादों। आरोबाव आं गेम गेलेनानै 11 पइन्ट मोननो हानाय जादों। नोंथाङाबो बेफोरबायदिनो वाट्सएपआव शेयार खालामनानै मानसिफोर सोनो हागोन आरो। नैबे आंनि रिपेयार आइडि नाम्बार। आङो सासे मानसि सोनो हानायखाय बेवहाय एक्सप्रेस मन्थलि इनकाम आं मास मोनसेयाव सासे मानसिनिफ्राय 5.03 फैसा मोनगोन आरो आङो। ओमफ्राय दासिम आङो दिरुनथ'नाय जायाखै, उइड्रल खालामथ'नाय जायाखै। नोंसोरनो होमबाबो उइड्रल खालामनायखौ फोरोंगोन। रेन्डमाव थुदो। नोंथाङा बेजोंहाय पेटिएमजोंबो दिरुननो हागोन, बेंक एकाउन्टजोंबो दिरुननानै लानो हागोन, एबा प्रिपेइड एबा नोङो मबाइल रिसार्जबो खालामनो हागोन, डाटा सोनो हागोन, DTH बिदि सोनो हागोन आरो। प्रिपेइडआव दाना थुबाय आङो। मबाइल नाम्बारखौ होदो। ओइ बे एयारटेल नाम्बाराव थुबाय आं। आं आसामनिनो। एमाउन्ट 10 थाखानि गोजौनिफ्रायसो आङो बेखौ सोनो हागोन। दा आंना थाइब्रैल'सो जादोंना, सोनो हानाय जाथ'वाखै। होमबा नै मास मोनसेनि फुल टाइम दङ, 95नि दङ, 145 दङ, 245, 1000, 5000 बायदि रोखोमनि नों सोना लानो हागोन। नोंनि गोसो बायदि नोङो सिगां रांखौल' आरजिनो नाजाग्रो। गेमाव ओरैबायदि गेम दङ, राइज आप पावार, नेटानो स्ल'थार। पावार स्पिन, रान बय रान, टाप द राइट कालार, बिदिनो अनेक रोखोमनि गेम दं आरो। बेयाव गेलेबाथाय मोनगोन। मोनसे गेलेनानै खोन्थानोसै आङो। नै 1 नाम्बार रेंकआव थाङोबा नोङो 200 गेम पइन्ट मोनगोन। 2 नाम्बार रेंकआव थाङोबा 100 पइन्ट मोनगोन।
ओमफ्राय 3 निफ्राय 10 सिम रेंकआव थाङोबा 50 पइन्ट मोनगोन। 11 निफ्राय 50 रेंकआव थाङोबा 10, 51 निफ्राय 100 रेंकआव थाङोबा 5। दा बेखौ ओरै गेलेना खोन्थासै आं। गेम स्टार्ट बिदि थुनांगौ। गेमा जोबोद गोरलै गोरलै, नों बिदिनो गोबां रां आरजिनानै लानो हागोन आरो। लेभेल 2 आव फैबाय बिदि आरो माने। नै पइन्ट आरोबा दावखोबाय 11 जाबाय गेम गेलेनाय लोगो लोगो दसेनो। दे बिदिबा नायनायनि थाखाय थेंक्स इउ। उननि भिडिअ लोगो मोनसिगोन। अके बाय बाय।